Hey guys, welcome back to my YouTube channel. Malah जुब उन्दुदो थांनांसिगोन गाइसफोर मा खालामनो उपाय गैया। स' गाइसफोर साननै जाबायमोन नामा आं ब्लग लाबोयैया सानथाम जाबायमोन साननै जाबायमोन गाइस दिनै बेनिफ्राय आर्लि इन दा मर्निं ब्लग मोनसे लाबोबाय गाइसफोर एकदम थांगासिनो जों दायो टाइमा जादों 5टा 5:30 ना एकदम दिनै खस्थ' मस्थ' सिखारबाय मोखां सोखां सुबाय एसे ब्रेकफास्ट सिस्टेम खालामबाय मेगि संनानै जाबाय ओमफ्राय थांनोसै दायो एकदम गारिया फैगासिनो गारिया फैबायनो दा थांनोसै जोङो गाइसफोरनि ओमफ्राय ब्लगखौ कन्टिनिउ नायलांबाय था गाइसफोर एकदम सुपारसिट जानो थांगासिनो दिनैनि ब्लगआ गाइस बेनिफ्राय चेनेलाव गोदान मा साबस्क्राइब खालामनो दाबाव डार्लिं टाटा मामा टाटा बाय बाय सी यू टाटा बाय बाय मालासो कम्बल सिङाव गबसुब आरामनो थांनोसिगोन गाइस अफिस सफैलाबाय गोजान थांनो खोथा गाइस थांगोन माहाय गोजानावनो नायलांबाय था दा खोन्थाथ' आङो माहा थांगोन बेरायफुंजा बिदि थांनांगौ जायो नालाय सोरबा जारलासो ओरैबायदि गोजांदों मालायफोरा कम्बल सिङाव आरामनो मजा थाङिफोरा खस्थ' मस्थ' थैबायल' सैथोनोबो से नायलांबाय था गासिनो नायलांबाय था नोंसोर आंनि भिडिअफोरसा फुरा नायालै दालाव बुंनोसै साला मानो फुरा नायासैला आरो मानो साबस्क्राइब थेबा बुंनांसिगौ मजा आया स' गाइस बेनो बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि बोसोरारि जथुम्मा दान 109 एनुवेल कनफारेन्स अफ BBC बेनि भिडिअखौ आं नोंथांमोन देखायनो थांगासिनो स' गाइस कीप अन वाचिं कनफारेन्सनि मेन इन्ट्रेन्स गेटआ बेनो गाइस दा 109 एनुवेल कनफारेन्स बर' बाप्टिस्ट कनभेन्सआ जोबोर समायना रमायना डेक'रेसन खालामदों गाइस बेनिफ्राय ओरैबायदि रोजा मानसि ना सिङावथ' गोबां हाबखाबाय दाबो बाहेरावबो ओरैबायदि मानसिनि सिङावबो देखायनो थांगासिनो गाइस नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि हाबग्रायालाय माथो जों माजों आलफ्रेडजों बेयाव शुटिं खालामगासिनो आरोना बेनिफ्राय बिथांमोनखौ माथो हैनाय जायासै डिस्टार्ब खालामनाय जायोना मालाय बिस्राबो माने ब्लग बानायगासिनो जों सिङाव हाबलांबाय दायो जोंनि बिथांमोनखौ गमामायै जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि गासै मण्डलिफ्रा जों बेखौ गोरोन्थि बुजिनाङा आरो बेयाव रिएक्सन जानो नाङा
मोसा मुफुर गिलु बालु हाग्रा बंग्रा गिलु बालु संसार जानाय